बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मायाव गासै रायजो राजाफोरखौनो बाहागो लानो खावलायहरदों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। खुंफुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैजों सानथामल'सै बै दाननि 23 आरनिफ्राय 26 खालारसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनाय जागोन आरो बेनि थाखाय फारफ्रोमथिंबो लाहार फाहार खालामनाया थाद'नाय गैयालासिनो सोलिगासिनो दं। लाहार फाहार खालामबाय थानायखौनो दिनै बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ खौरां लाहैदों। लाहार फाहार खालामनायखौ खौरां लाहैनायनि गेजेरजों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मायाव गासै रायजो राजाफोरखौनो बाहागो लानो खावलायहरदों। बेजों लोगोसेयैनो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिगिरि काथिराम बर'आ मा फोरमायबावखो बे समाव आबुङै मिथिना ला। नैबेहाय दिनै आङो गिबि खेबनि थाखाय जि पाटगावनि जि रानि खालायस्रि जि फोथार बे फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दोङो। बेयो 23 फेब्रुवारिनिफ्राय 22 फेब्रुवारिसिम जागोन आरो बेवहाय आं गिबि खेबनि थाखाय बेरायनानै नुदों दे बेवहाय जिखिनि माने खामानि मावनाय बे खामानि मावनाया सोलिगासिनो दोङो। बेवहाय जि एक्जिबिसन दिन्थिफुंसालि बाजार लोगोसे डेलिगेट आरो बे थान्दैफोरनि थाखाय थान्दै जथुमसालि आरो थान्दै थाग्रा गासैबो जिखिनि न'ब्लां बे न'ब्लांफोरखौ बेवहाय बानायनायखौ नुनो मोन्दों आरो बे साननैसोनि गेजेरावनो बे दिनै समफोरनि गेजेराव थारैनो बेनि जि बानायनाय बे लुफुंनाय हाबाफारिया बेवहाय जाफुंसारगोन आरो नुनो मोन्दों आं दा नैबे बे 62थि बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्मायाव मोनसे बर' गामि बेवहाय बानायदों आरो बे बर' गामियाव बर' गामिनि बर' न'खर बे बर' न'खराव आं हाबफैदों। बेवहाय जोबोद समायनायै बे बर' न'खरखौ साजायनाय जादों जे जोंनि गोदो गोदाय आबौ आबैमोना माबायदिहाय रायजो जायोमोन जोङो बर' गामियाव थानानै बेनि जि मोनसे थासारि बेनि जि मोनसे नुथाय बे मोनसे नुथायखौ नुदों आरो बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना फोरमायनाय बायदियै गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बे 62थि पाटगावनि जा पाटगाव जानो गोनां जि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव बांलादेशनिफ्राय नेपालनिफ्राय गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो बेवहाय माने बे थुनलाइ आफादाव बाहागो लाफैगोन आरो थारैनो नैबे बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा बे जथुम्मायाव जों बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसामनि खना खनला गासैबो बर' रायजो राजाफ्रा जोंहा बेवहाय बाहागो लाफैनांगौ आङो खावलायदों। मानोना बर' थुनलाइ आफादनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय बे नाजानायनि गेजेरजों बर' बिजोंखौ लानानै बर' रावखौ लानानै जिखिनि जेंनाफोर बे जेंनाफोरा सानफा एफा सुफुंजागासिनो दोङो आरो दा बावैसो बे साननैसोनि गेजेरावनो जेरैबायदिहाय माने 12 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनो हानायनि जि मोनसे माने थासारि बे थासारिया जोंहा जादों बानायनो हादों। दा बे हिसाबैनो जिखिनि माने राव थुनलाइखौ लानानै हारिमुखौ लानानै जि माने समाजखौ लानानै जि मोनसे जौगानाय बे जौगानाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे गुबुन धोरोमारि आफादफोरनि नाजानायाव बियो माने जाबाय थादों आरो थारैनो नैबे 62थि बर' थुनलाइ आफादनि जि बेवहायथ' जोंहा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा बे जथुम्माफोरावबो माने बाहागो लानांगौ। दे थांनाय 63थि बोसोरसालिया जथुम्माया तामुलपुराव जादोंमोन बाक्सानि बेवहाय बोथोरा जोबोद गाज्रिमोन। बे समावनो गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो फैनानै बांलादेश नेपाल आरो भारतनिनो गुबुन गुबुन रायजोआव थानाय आरोबाव माने आसामनि खना खनला माखासे ओनसोलनिफ्राय फैनानै बेवहाय बाहागो लाफैदोंमोन। नाथाय देग्लायथ' नुदों बोथोरा जोबोद मोजां जागोन मानोना नैबे समा माने अखाबो गैया आरो सान्दुंबो गैया मोनसे दुङा सुङा बे मोनसे सम आरो बे बोथोरजोंबो सोमोन्दो थायो बाहागो लानाया जे जानो हागोन नैबे पाटगावनि जि 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय आं गासै बर' रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों आरो बेनिफ्राय जोङो मोजां माने जिखिनि जोंनि थांखि बिथांखिफोर बे थांखि बिथांखिफोरखौ लानानै बर'खौ जौगानाय बर' राव थुनलाइखौ जौगाहोनाय बर' समाजखौ जौगाहोनाय बेखौ जोङो लानानै थांनांगौ आरो जोङो खामानि मावहैनांगौ।